Angku Indonesia mày là biết vậy tên người. Moजां ना हाबा जानानै खामानि मावनाया फैयै जों सौफैबाय दा नोंथांमोननो देखायनि बायावनो नागिरदों दायो र' लाइट होग्रोना मैथाखौ थाइनैल' लाबाय ओमफ्राय गासिखौबो रेडि लाखाबाय ओमफ्राय नै बेदरा नैबावसो सरि बै माबा मा होनो आलुनि होद बावलायलांबायलै मेलेमानो जाला मा मेलेम बिलाय मा होनोमोनलाय बेखौ पापर ओमफ्राय नैबे बेंगलनिफ्राय लाबोनाय बेदर दहाय अमा बेदर बायोबा जा नायबाय आंखौ मानसिफ्रा मा खिनियाव बायामोनलाय मेन्दाबारि खिनियाव मोनदां बेदरा ओरैबायदि मोजां गुफुर जाथावखा बर'फ्रानो गोदानायमोन होजोंहाय लकेलानो नै 300 दहायनि भिडिअ अराव संनाया गोथावसिन जायो ओमफ्रायहाय मिक्सि टिक्सि गैयालै जों जाग्रायाव नै सेंग्राफोरबो दङ हाबायाव मोनजायो बेफोर ओमफ्राय ओरै फारसेजोंहाय दालि संगासिनो दङ दालि नोगोद मेंबायनो जिबनाव बिदि देफेरा बियो बेथ' मिक्सियावसो होग्रा जोंना बिदि गैयालै जों बिदियावनो माबायो नै थिं थख थख थिं थिं साजोबलायखाबाय देफेरखायाखै आरो हाबा जाबावनो आंबो देगोनफ्रा र' देगासिनो नै सोरलाब फैग्रोमोना खामानि मावफैनांगौ बेसारा ओंखाम मोनजाबावाखै ओंखाम मोनजायाखै सानसेमानि औ Udah, halo juga ya, gue guna. Apa fry kelong teman? Nah, kuno apa tuh, Ra? Ro. Ro itu nama kuno bukan tuh, Ra. Ayo mau fry apa? Bedora, finally. Ginit lagi tuh. Di dong, di ingkar baik. Dia, maklum pun ya, langsung. Sekarang boleh mana? Alek polo kebetulan sama ni. Dia terpukul tu nak. Wow. Korai nama nak kau jadi kalau dari ini ayo. Wow. Kalau dengan sambal, wow. Aku mau dengan sama mana ni? Betul betul. Kalau jangan aja raja berbesok ni ya. Umar betul Indonesia terkena besok ni tu. Ini belum jangan nak betul betul. Orang mana ni haldi ada. Dong kayu buaya. Hah? Haldi mama pun dong kayu. Wow. Apa sih angka? Colorful lewat mana ni? Kita lihat. Wow. Mana ke? Danในไลฟ์first time ang chong video chong na. Live photo ni first time. Besibang betul. Acha. Kenapa? Sik sik. Gaunian thak. Isi. Besara bebe pandu di ini akan saja bede. Ayo. Songsara habis nala. Ya. Kalau pulja bang marbai betul ni, jatuh ni. Onu berang begini jauh ni, angin mana beda orang jangan kai. Serba dialog ni ah, huar sense bazi ukanai mana ni, usse kau namlan ni, disalan ni. Nang kalau tu, ya, ang malai beli kabai, berani dah sini. Angbw yang mau kan gudung menjadi yang mau pernah dia nak tanah hal. Omprai doy hai, tahu betul kita kerja thang bayang ang thang bay thang kerja hai, jadi lop.
ओमफ्राय थांनानै बुंबाय ओइ बुरैयालाय नोंना बुरैया बेवाइफ्रा नोंनि भिडिअखौ नायामोनलै साला बेवाइखौ नायनोनो दाना एडिक्टेड जाबाय जालाय सोरबा सोरबा बिराद डेन्जार बेवाइखौसो नायनो फैयो आंनि भिडिअ सोरबा सोरबा जालालै नोगोद डाउन मोनबायलै आं सेस खर' देरलायदों नै बेवाइफोर नायजाग्राफ्रा दोनथ'बाय लाइट फैबाय माथो जिखुनु जानै नोगोद कालारफुल जाबाय आं एवनायबाय आरोना दायो आंबो एवोब्रा अर बारा फोनांदां बाजैनाव मोदोम फुंखाबाय रोङोबाथ' नोंबो खिन्थु जोंना हौवाफ्रा जोंनि फेमिलि मेम्बाराव खान्दानावहाय गासिबो रोंजोबखायो ओंख्रिफोर संनो नोगोद गोथाव गोथाव ओंखाम ओंख्रि मेनलि बेदरा डेन्जार पारफेक्ट जायो एक्सुवेलि गेसावबो संनो हायोमोन खिन्थु गेसावहाय मा जायो अरजों संनाय बायदि गोथाव जाया होननानै बुङोना बयबो आरो नोंगौबो अरजों बायदि जाया माने बनजों संनाय बायदि आरोना गेसावबो अर फैयो खिन्थु बनजों संनाय बायदि जाया आरो अरखिजों संगासिनो बहुत मोजां किसुमाना आंखौ सोंबावनो किसुमाना ओरैनो बुंमारामोन माने फार्स्टआव गोसथोलायना आंगायोनो ओमफ्राय उनावहाय थाब हाबा जाबाय नै दासो जोंना लाभ स्ट'रि सुरु जागोन नालाय रमान्टिक आरोना प्लेन देखायबावबाय आं बेखौ दहाय एयारपर्टआव देखायाखैबालाय मा जानो लामायावथ' देखायदों प्लेनखौ जेन आं नुफेराखै माने गोमोथाव फुथारायलायो लामायाव बिदि ट्राकआव थिखांबाय नुफेरदों नोङो नुफेरदों जिबनाव ट्राकआव थिखांनाय नुफेरदों नों प्लेनखौ नुवाखैना आंनि थाखायसो नुदों एयारपर्टआवलाय बयबो नुहैखायो बिरनाय बानाय खिन्थु ट्राकआव थिखांनाय नुफेरदों नामा सोरबा खाफाल गोनांफ्राल' नुदों लामा लामा आरो आंबो नुदों होनहरसिगोन सोरबा कमेन्टआव दहाय बेलासियाव ओरै लानानै थांदोंना मस्ट प्रबाबलि दिनै हरसे सालायोबा जुदि थाथ'वाबा गाबोन मोनहैगोन बिसोर शिबसागराव गाबोन लेन्ड खालामहैगोन जे जायगायाव रेस्टुरेन्ट बानायनो नागिरदों बे प्लेनावहाय बा फ्लाइटआव एयार इन्डियानिमोन बियो बेदराव आङो संख्रि होबावबाय नोगोद गोथाव जाबाय गावनि थावानो नालाय बेसेबां रोजाखौ साखिबावनोसै सानैसो बे गैयाबानो साखियालै नङाबा जावबाय थालायगोन नामा दा जाग्रोग्रा गैया बियो थांबाय रुमाव थांदों दांग्रोखानोसै दा मोनजानाय नङा सफैग्रोबायसो साला सफैग्रोबायसो आरो साखिनो लाबोदोंमोन बेयो नै आसिथा आं गैयियावहाय साखिखोमानो सानदोंमोन बेयो भिडिअ खायसेबो होनला बे नाव जावबायमोन बे आंखौ हा जावनांगौ जानो इसेबां गोथाव आं मोजां एक्सुवेलि संग्रानि थाखाय गोथाव जायाखै बेदरानो गोथावखा बे बेदराबो जात थायो संगोन नामा मा होनबावनोल' जाखाबाय गोथाव जादों खिन्थु रोङो हिन्जावा इउटुबाव नायनानै संग्राबाबो अमा बेदरखौ बेलेग संनायफोरखौ नायनानै लाबाय बे ना आं दाख्लै संनायखौसो नायनानै लादोंथाय हिट अनेस्टलि बुंदों आं अनेस्ट नङा अनेस्ट दोनथ'बाय लाभ इउ आंखौ होनदों रायजोखौसो होनदों नोंखौ होनाखै आंखौ दिनैसो I love you होनबाय नोङो हा भेलेन्टाइन दे होनगोन रा नामा भेलेन्टाइन दे खनसेबो मोनफेराखै बेजों होनगोन ना दोनथ'बाय